ना नोंसोर आंखौ जाम्बिबो साननानैसो बेबायदि गोदाव सोराव बुंदों गोदाव सोराव ना जाम्बि जानो हागौ आङो खिन्थु आंनाव बेबायदि एसेबां डार्टि माइन्ड गैया आंनाव आदायाव थांनो नागिरदों मा ओमफ्राय साइकेलजों थांगोन बोरै थांगोन बे आदाया मोजाङै होनहर आदाखौ जोंजों थां दे आदा गालि फैयो दे होन मोजाङै होन हारसिंनो होनगासिनो दंमोन आं फिसाया ओमफ्राय केमेरा अन खालामनाय लोगो लोगो बिदाखौ जा जिं थां दे आदा जिं थां दे होनदोंना नों होनला नोंनि बुद्दिखौलाय आं मा बुंबावनो आरो हो बिदानो जाजाबो नालाय लेखा फरायनायानो माबा फिथा जानोसो गोसोखांब्रबलायबाय मा जाखो बियो ओमफ्राय मानो आल्थु फाल्थु नर्मालसा बिस्कुट जानानै थानोसै ओमफ्राय माबा फिथा जानो लुबैदोंआनो जाबाय फरायनो बानानैसो खोमा साबिया गेटा खेवाखैदां औ आं खेवगोन ना हाबाब नोंसो खेवगोन जालायबाय जि बार बारदों 8था जालायलायनोसै साइकेला इदि खालामजायो नामा आल्थु फाल्थु ओंखायनो साबियानो गेदा जाजोब्बाय बेनि थाला बेयाव थाला गावासो खेवनो आस' नालाय जिं थां आरो जिं थांनो आङो दे फैदो आं स्कुलाव थांबा बिदि बुंहरो नालाय गाहाबो एकदमबारे फैदो जिं थांबाय दे जिं थांबाय आदाया फैदो आं खिनानै मोखां सुगौमानियानो सौफैबायानो आफा ब्रह्मआ नोंसो लाबाय फिथाखौ जागोन ना लायग्रानो होला नै बिदानो सेस बिराद सेमथिहाय बियो बाङालि नांनायसो बाङालियाबो बिदि सेमथि दंबावो खोमा होगोन होनाया ओमफ्राय फार्स्टआव बिराद होनो बायो दे नङा मा रायखुमालायबावदों नोङो हो खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानिब्लग इउटिउब चेनेलाव नोंथांखौ फिन खेबसे बरायबावबाय सबाय माजों जफाव बानायनाय महर लानानै सोनाफोर दा मुगा इनिफ्राय ब्लगखौ फुरा जोबोद सायलांबाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो इनिफ्राय सोरबाफोर गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगालां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय मा होनो बे फुङाव ब्लगखौ लायाबो सानदोंमोन आङो नाथाय बे नानिनि जादा बिदाखौ जि मोजां जिं थां दे मोजाङै थां दे होनबाय थानायखौनो माने होद एसे केपचार खालामनानै लानसां होननानैहाय होनाय जादों आरोना सोनाफोर गाज्रि मोननो नाङा मा गावनि फिसाफोरखौनो देखायबाय थायो होननानैहाय एकदम मोजां बिसोर सानैनि एकदम नटिफोरखौ आं माने एकदम केपचार खालामजोबनो लुगैयो आरोना ओमफ्राय नोंथांमोनहा सोरबा बायोबा दाननानै नायलांबानो जाबाय आरोना बे गथ' गथाय लिल'लिथ'खौलाय मा नायबाय थानो होननानैहाय खिन्थु आङो दोनगोन आरोना एसे क्लिपफोरखौ आं होदेरबाय थानाय जाहैगोन मानो होनबा सोरबा बिमादैमोना नायनो मोजांबो मोनो बाहाय नानि बाबुमोननि थाखायनो जि नायनो मोजां मोनो आं होनखायो थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनैल' नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो फिथा आरो गाइखेरनि साहा मजा लानो थाखाय नै साहाखौ जानबाय आङो गाइखेरानो दासान्दि थोआ जागासिनो आरोना बिसोर सानैनो खाबसे होबाथाय आरो गैखाला आधा केजि गाइखेरालाय आरो माथोबाव एकदम थोब्लेद माब्लेद जायो बेनो माबा होलायलायनाय आंहा एलाइसि गरनै गारस्रालायनायसो आंना एकदम मोदोमफ्रु आरोना ओमफ्राय बिदि नङा जे आं बिसोर नौथि अनलायलायनायखौल' केपचार खालामो होननानै नायदो नै नांलाय खमलाय दान्दिसे उनावनो माथा गरम जालायनाय आरोना फिथा सेलायलायनायबो नङामोन ओरैनो दानिया माने हेबलांखाबाय आरोना फुंनिफ्रायसो हेबथारदोंबाथाय सारा दिन माने हेबग्लिबाय थाखानाय आरोना नायदो साउन्डखौथ' होनो हाया सोनाफोर गाबनायखौ आङो ओंखायनो आरोना नायलाय अयथासार नांलाय खमलायबो दे एकदम माथा गरम मोनलायलायनाय ओमफ्राय फिथाया माने थाइब्रै लाबोखानाय थाइफा थाइसे गेजेराव एसे नांलाय खमलाय जागोन होननानै फिथानि नांलाय नङामोनहाय ओरैनो हेबलांदों दानिया नायदो बल खेलासो गेलेबाय ओमफ्राय बिदायाबो मोखां नायबावगोन खुगुनि 10 थाखानि फिथा थाइब्रै आरोना माने बुलाय सोलायखा जायाबो मायाबो ओमफ्राय नै नायदो अबस्थाया मा बुंनो गथ' जोलै आयै नै मोखां नायला मालाय बिदायाबो गबारना एबारना एकदम सिथा हामा आं हरबायना आं होबायना गाबनांला हामा सिथा सनायानो बुजिखायो गथ'आ ओमफ्राय बे नै उसुंगुरियावनो बैग्रि गाहायावनो थाहैदों नालाय मोनबाथाय 6-7ता मोनजायो आरोना बेखौनो खारलांलायबाय ओइ नै
गोथांखौ दाखादे बाबा गोथांखौ एसे उनाव खागोन दे नाहरदो बेजोंबो गोजोनला नामा नोंहालाय बेखौ नुहुरनानैसो एसे सिरि हे भगबान वाटार मिक्ससो बेना नायाखै आं आदाखौसो नाहरदों ओइलाय आदा ओइलाय दे खाबाव दंबावो ओइलाय गोजौआव दं मेरला थां ओरैहाय जेबो नङा आयंबा थाङो थाङोहाय थां दै गैया ड्रेन गैया जेबो गैया दे गोरानसो ओमफ्राय दानि जुगनि गथ'नो बैग्रि खालाय होननांगौ ना आंनि फिसालानो बैग्रि खालाय होनांगौथाय बिमानि रुटि बेलथायग्राखौ बिहरलायनानै बिजोंसो खायो आरोना हनै सु हाबोलायनो मा जाखो बियो जोंहा गोदो सु हाबनाय ना खिगारनाय नायफात्तामोन मना बैग्रि हानानै जायोमोन ओमफ्राय नै माबायदि खाहरनो मिनिथावथावनो हनै रुटि बेलथायग्राजोंसो आं सहायनो हालाहाय इनि फैदो गैला आं गोजा नुहुराखसै फैदो दे गोजा दंबा लानानै फै ओमफ्राय दोन आरो सासेया बैथिं आवगायलांलायबाय आंनि फिसाफोरनि नमुना फैदो गाइसमोन खनसे महाभारत जाबावनो हासिगौ एबारना देलाय नायनो बेसेबां मोनखोबा नै इदि बैग्रियाबो गिदिर बावसो आरोना बेलाथि खोमा ना बा दैखौ गारनो र' आदाखौ र' महाभारत जाबावहां मोनबाय आं दासो कन्ट्रल खालामनानै सेस खालाम दे माबा दे टु नोंसिना वर्ल्ड वारआ दानि फिथायाव खनसे थांखांबाय दा बे टु बैग्रियाव खनसेबाव दे गारदो फैदो दे सुरु जालायबाय धुस नामबागौ नै मालाय नै बेजोंनो खादों आरोना बिमानि रुटियावबा बेलथायग्रा पाफोरावबा खेबखांग्राजों नै मालाय मिनिथावथाव ग्रोब जादों बैग्रियाबो एसे लेन्दाय नालाय ओरै ग्रोब खेबनानै आरो आंथ' रोंनायबो नङा खोमाहाय दसे उनावनो गावनो स्राय जासिहैलायबाय नै जानो होननानै दे जाबाय फैदो बाबा नोंबो जेब्लासिम खान्दिया अब्लासिम रोनावबाय थागोन जै खान्दिबाय नों दिगदार जागोन दार' आंजों नै बेस्रा गाव जाखाया थाइसेबो ओरैनो लानो आरोना दा सिदि सानसुनि आदार आरोना एकथा जालायलायबाय नायदो बिराद गोथाव ओंख्रै नोरसिंजों आलु बाथोन वाव कबि एवनाय दालि बास बेनो सिम्पोलसा आं हले बिराद गोथाव मोनो आरोना थाखथि बिसिनि आदाया नोरसिं लानानै फैदों जानो होननाय लोगो आलु बाथोन सिफ्लेबाय थादोंमोन मिक्स एसे फिसाफोरजों बिसिनायाव एसे गोबाव थानानैसो नोंथांमोन खाथियाव हाजिरा फैफिनबाय आरोना आङो दहाय फुङाव फिसाला खानाय बैग्रि थाइब्रैसोखौ एसे जानोसै आङो दहायबो जानाय ओंखाम संनायाव थाबाबो दा संख्रि होनानै जानोसै आरोना नै बारा मोजां मोनाखै आं बैग्रिखौ आरोना नै बिदि खालार नांनायखायसो जागोन बियो बैग्रि गोथावबा आङो लोंगा जानो हायो थ' जानानै लानोसै सोनाफोर र' ओमफ्राय नोंथांमोननिबो भिडिअ नायबाय माखासे मुभि एक्सप्लेनेसनबो नायबाय आंना बाराबा एक्सप्लेनेसन नायखायो आरोना मुभिखौ गोलाव 1 घन्टा 2 घन्टानि नायनो बायो आं हिन्दी सिनेमाफ्रा जा गोलाव जायोना ओमफ्राय मा होनो माथो मा भाइरेल ओंखारलायखो गोदाव सोरावलाय 500 1000नि सानै गथ'नि बिमा रुम फिसा साथेलेबो दं बेनाव बिदि दाननि होयो बियो होनलायनायथाय फाग्लि बिदि जायोहाय एक्चुअलि बेफोर बाथ्राखौ ससियेल मिडियाआव रोनावलाबायग्राफ्रा बिसोर भाइरेल जानो होननानै रोनावखानाय आरोना आरो जोंबो गोसोबा भाइरेल जानो हायोलै नुवाखै हिन्दी मा होनो भिडिअफ्राव गावनि फिसाफोरखौ गाइखेर दौनाय नुबानो बेफोरबा बेसे भिउस फैयो भाइरेल फैयो भाबिजि माबा माबि होननानैहाय थ' जोंनाथ' दा गाइखेर जाखानाय अट'मेटिक फिसाजो दंबावोसो आरोना थ' भाइरेल जानोबा बेफोरजोंबो हायो आरोना गोबां रोखोमनि दं मानो जानो गोदाव सोराव मोनथिखायो माबा मोनसे बाथ्रा नों माने लांख्रां फांख्रां बाथ्रा बुङोबा भाइरेल जाखागोनानो मोनबाथाय नोङो मानसिफ्रा लागावखागोनानो जावखागोनानो माखागोनानो मोनथिखाबाबो माने दासिमबो बिदिनो सोलिबाय थायो आरोना आं एसे बुंदेरनाय जाबाय दे लोखिफोर ओमफ्राय आरो सनाफोर माथो गोलाव खालामबावनो आरोना आंनि साननायफोरखौसो एसे बुंदेरना होबाय ओमफ्राय आङो जाखायखौनो शेयार खालामलायबाय आरोना नोंथांमोनजोंहाय मेम'रि हिसाबै बयबो थाथोंसै मोजां मोनाखैबा मोजां मोनाखैसै आरोना होमबाबो साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय नेक्स्टआव खिनानै आं मोजां भिडिअ लाबोनो हायोलाय नोंथांखौ आं मिनिहोनो हायोलाय ना मा होनो ओमफ्राय आरो मोनसे खोथाया आंखौ एसे दिगदार मोनहोगासिनो दङ बाजि होनो आरो गोदाव सोराव कमेन्ट खालामो बेबायदि खालामग्रा सानैसो ओंखारदोंलाय सानै नङा साथामसो ओंखारदों खोमा स' प्लिज अननानैहाय रिकुवेस्ट खालामो आंनि भिडिअखौ नुखाबाय आं गथ' गथायनि जालाय जाखाय न'खर संसारनिसो आं भिडिअ बानायो बेवहाय आरो आंखौ बिदि माने
गोदाव सोराव कमेन्ट खालामनानै माने दिगदार होनो नाङा आरोना बोरैबा मोनो आङो मा बाजै उमुखौ सिना सिना बाजै बिदिनि सिङाव बिदि गानना गाना बेफोरबायदिखौ माने आंनाव कमेन्ट खालामनाङा आं कमेन्टखौ दानो खिन्थु आं स्क्रिनशट मारिनानै लाखियो दंजोबो आंनाव कमेन्टआहाय स्क्रिनशट खालामनायनि उनावसो आङो दानो आरोना गाज्रि मोनो आङो होनखाबायना बिदि गोदाव सोराव कमेन्ट खालामनाङा आंनि बाय बाहागि न'खरनि सोरबा सोरबाबो नायो आरो खासिकार आंनि फिसायानो नायो आरो कमेन्टखौ थांनानै नायहैयो आरो आंनि लोगो दिगि मालाबा बिसोरसो खिथाहरो नै बिमा नोंनाव बिदि कमेन्ट फैनानै दङ होननानै वाट्सएपआव मेसेज खालामलायनानै खिथाहरो सोरबा सोरबा फन खालामलायनानै खिथाहरो थ' बिदिखौ खालामनो नाङा आरोना नोंसिनि न'खराव बिबाजै बिब' बिनानाव दङ नों बिसिनाव सोंगोन नामा बिदि गोदाव सोरावखौहाय आं गाज्रि बिदि गोदाव सोराव भिडिअ बानायबा बेहाय सों आंथ' बिदि भिडिअ बानायथारा एसेबो थ' प्लिज बेफोरखौ माने बन्द' खालाम आरोना नांगौबा नों कमेन्टखौनो होलांनो नाङा आरो नांगौबा आंखौ होनलांसोरो मा सर्टफट मा थङालि बेबायदि होनलां बाजै थङालि होन बाजै सर्टफट होन आं बेफोरखौ बारा नांजाया खिन्थु बांद्राय डार्टि माइन्ड लानानै आंनाव कमेन्ट खालामनानै गालांनो नाङा आरोना अननानै आं रिकुवेस्ट खालामदों रिकुवेस्ट सानो ना वार्निं सानो खालामनो नाङा आरो बेबायदि ना नोंसोर आंखौ जाम्बि बे साननानैसो बेबायदि गोदाव सोराव बुंदों गोदाव सोराव कुइसननि गोदाव सोराव एन्सार होगोन साननानैहाय ना जाम्बि जानो हागौ आङो खिन्थु बेबायदि कमेन्टनि रिप्लाइ आं मालाबाबो खालामा आं बेलेग बेलेग कमेन्ट आंखौ सोरबा रायनाय टाइपनि बा बुजायनाय टाइपनि बुंलांदोंबा आं बेखौ रिप्लाइ होयो आं बिदिखौ दाना खिन्थु आं बेबायदि डार्टि कमेन्टखौ आङो दोनखाथारा आरोना थ' दा सनाफोर ब्लग्सखौबो आं दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि जालाय जाखाय ब्लग्सखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच